फोरमान बिलाइ राननाय जों नुनो मोननाय जाबाय आसलथे दरबेसे गामि आरो बेसेबांसो फेमिलिनो हा राननाय 250निख्रुइबो बांसिन दरबा गामिया दिनै खुंग्रिं हालामावहाय जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जोङो दिनै होनो हाबाय गोजोननाय मोनदों जोंनिया नैबे सेकेन्ड फेजआवहाय 14,000 न'खरनो जोङो BTC आवहाय फरेस्ट एरियानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होगोन बे जोंनि थाखाय सेकेन्ड फेज आरो बे सेकेन्ड फेजखौ जोङो दिनैसिम खेबथाम रानबाय खुंग्रिंआ जाहैबाय फरेस्ट भिलेज बाहाय मोनबा फरेस्ट रेकगनाइज फरेस्ट भिलेज दङ दा फरेस्ट भिलेजखौ खूब सम्भव नैबे खुंग्रिंनिखौ 1962 निफ्राय 1966 नि गेजेराव बानायनाय जादों आं एक्जाक्ट डेटखौ बुंनो रोंनाय नङा एक्जाक्ट सनखौ किन्तु 62 to 66 नि गेजेराव दा गोलाव सम दासिमाव बेवहाय जायफ्रा लेन्ड टाइटेल मोन्दोंमोन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिसोरो गोबाङा थैनानै थांबाय नाथाय फिसाफोरनो बेखौ ट्रेन्सफार खालामनानै गालांनाय जायाखै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि सार्भे खालामनानै फिसाफोरनो माने बिफानि हाखौ माने माबा होलांनाय खालायना होनाय बे खामानिया जाथ'नानै फैयाखैमोन दा देग्लाय UPPL सरकारनि दिनावहाय प्रमद बर' आरो बिथांनि EM बिथांमोन स्पेसियेलि रन्जित कुमार बसुमतारीमोननि नाजानायाव खुंग्रिं एरियायाव मोननै खामानि जादों मोनसेया जाहैबाय बिमा बिफानि हाखौ फिसाफोरनो नामजारि खालामनानै होनाय बे खामानियाबो जाबाय लोगोसे बे गामि आगोलाव जि एरियासिम हाखौ हगारनाय जादोंमोन बिनि बांसिन बे एखे मानसिफ्रानो हाखौ आवग्रिनानै लाबोदों गोलाव बोसोर जाबाय दा 2006 नि भारत सरकारनि जे आयेन FRC नि आन्दाराव बे हाखौ मोननायनि अधिकार दं दा बेफोरखौबो सार्भे खालामनानै खालामजोबनाय जादों आरो नै दिनैहाय मोननै गामिनि आधाराव 265 फेमिलिनो बेबायदि लेन्ड टाइटेल होनाय जादों जोबोद मोजां जादों खारन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोरिब आरो हा नङाब्लाथ' बहा रायजो जानो दा गावसिनि हा मोनबाय बेवहायनो आबाद खालामनानै न' लुनानै रायजो जानो हानायनि बे सुबिदा बा बे अधिकारखौ बिथांमोनहा मोनबाय